हेल' गाइस, नै आं मोसौ गाय हमनानै जाहोदों गांसो। बेजोंनो गाइखेर सेरनानै बिराद फैसा मोनो। नालाय फिसा गोनां फिसाया गैया, हैसो थाबोदों। हमनानै जाहोथारनांगौ, होमब्लानो 2 केजि 1.5 केजि गाइखेर होयो आरो बे मोसौआ। बरियाखा आंना मोसौआ बेलाय। जाब्रुंखायो बे माइबारि सेर सेराव जाहोदों नै। मोजांथार आंना मोसौ गाया, आंनिखा माइयाबो बेलाय। सेर सेर जाहोदों। बेजोंनो गाइखेरबो मोनजायो, ओंख्रिबो मोनजायो, फैसाबो दोननो मोनो आंना दैलि। मोजांथार मोसौआ। हमना जाहोबाबो माइ दोंसेबो जाया नै, नायदो। हमनानै जाहोबाबो दोंसेबो माइ जाया। बिराद बुजिनाखा आंना मोसौआ। दाजा होनबाथाय जाया नै, नायबाय था। गावबो मिथिखागौ नालाय। गावखौनो मारा होबा गावखौनो जुरिनानै होफायो। बेसरबाबो हाखौबो मिथिखायो मोसौआ। दाजा होनबानो जाया नै, नायदो। ओरै जाबोनोसैलाय बेयो नै, ओरै जाबोनोसैलाय बुरियाहा। नामा नानि होनो बेना। जाथ'बाय लोगोफोर। कमेन्ट हर, लाइक हर, शेयार हर, कमेन्ट साबसक्राइब खालायनानै हर अननानै रायजोफोर।